जिसुनि मुं जिसुनि मुं जोङो गोबां समाव ख्रिस्टियान जिबना मेंनो नागिरो आगजुफोरखौ लानानै जोङो सिगां लाङोब्ला जोबोद मोजां जाबोदों जाबोनायालाय बिथा बिदिनो मोजाङै रावखौ फोरोंबाय थानांगौ जाहाथे लाइमोन समाव मोजां आखल आखुयै संसाराव थानाय ख्रिस्टियान लाइमोनफोरखौ बुजिनो हानाय बायदि दे आइ आं जोबोद ओंखाम उखैबायलै ओंखाम उखैबायमोन बिसा र' आं थोरसिखौनो सुवाखै एसे नेथ'नांगोन दानिसे रेस्ट लानानै रायज्लायथोंसै बिफा बिफाखौबो लिंहरनि आं नै बिफा ओरै फैदो जोङो बिसाजों ज' रायज्लायनि नै बाबा दैया लोंग्रोना लादो एसे फ्रेस लादो दान्दिसे Ang bimatang ulkamang pernah itu dia bapak. Apa lalai macam apa itu? बिदिनो इसोरनि बाथ्राखौनो खोन्थानोसै Dia macam dia bapak dia. Beबायदिनो माखासे समाजाव गोदोनानै थानाय जोहोलाव लाइमोन सिख्लाफोरखौबो एसे बोखांफानो नाजादोलै बाबा दे संसारा बिराद गुबुंले जाथारबायलै बाबा नंनायालाय नंगौ आफा बिदियाबो जागासिनो दङ आजिखालि मा जाखो जादो बिसा नै ओंख्रियाबो दालि गोजाथार दहाय नोंथाङा दाउ आथिं लाबोदोंमोन बेखौनो अरखे बायदि बांद्रायबो जाखादो आंजोंनो समान आयै आं फंसे खोथासो बुंनो सानदोंमोनलै बाबा आं बिदि सानबायमोन दस्रायावनो थांनोसै नामा मा औ आफा आं दस्रायाव थांनोसै मा बुंखो नों बिसा नों इसिबां मोजां लेक्सारखौ बायनो गोरों सबारिफ्राव बाहागो लायोमोन नों बिसा नों दिनै मा बाथ्रा बुंखो औ आयै मा इसोरनि बाथ्रा खोन्थाबाय थानानै आं मा मुलाम्फा मोनबावनो मालायफ्रा हनै मोजां मोजां गारि मथर न' बां नुजोबबाय जोंहा गैया खिसिखौ गरम अब्ला माबोरै जाबावनो आं बेखौनो सानबाय आयै गुबुन जायगा बेंगलर केरेलाफोर बायदियाव थांनानै आं गोबां रां रुफा खामायसिगोन नाय बिसा जोंहा गोबां फरजाफोर दं बिसोरनो गामा उखैयाजासे मोनजादों नोंबो दिनै गामा उखैयाजासे मोनलांदों मोनजोबदों नों बे संसारजों मानो गोरोबफानो सानदों बिसा मालायफ्रा हनै केटिउनो आरएसनो जाग्रा संनो देखायो आंबो बिदि खालामनोसै दामि दामि आइफन मबाइलफोर लानानै बेबायदि सानबाय आंबो बाबा बेबायदि नङा नों खोथाखौ एसे बुजिनो नाजा नों बाइबेलनि बाथ्रा मिथिगौ नोङो मानसिफोरखौ बुजायनो हागौ नों मानो बेबायदि सानखो बिसा जेबो मिथिला बिमा नों मा होनबावगौ आयै नों आंखौ बिदि रायबाय थायो ना आं न'आव थाला आंनि मोननांगौ दोङो आंनो हरदो बिनि मोननांगौ बाहागो
बेयाव थांनोसै मोनसिगोन समा फाननानै थाखा बाबा जोंहा गासै 150 बिगाल' हा दंखायो बेनिनो 50 बिगा हाखौ आं नोंनो होनोसै बाबा दे अब्ला आं उमुक माहाजोननो फाननोसै गेन्द्रा माहाजोननो फुरा 10 लाखसो मोनखागोन आंथ' बेजोंनो खेथिफोर उनाव गाखोबाय होनायसै दा हयले खेथिफोरखौनो गाखोनो मोनमारसिगोन थांनांसिगोन बिसोरो जौ लोंबाय थादों बिसोरो गाज्रि मानसिफोर बिसोरजोंहाय बेबायदि सैताना लोगोसेनो दङ आरोखि सैताना बेबायदि खालामगासिनो दं बिसोरखौ लोंनो हायाब्लाबो सैतानानो बेबायदि लोंहोथाबो दौवो आरोखि मा गेलेदोंब्रा